Jotona kulumka tei pungkaham. Ang biheske kaisa kok mahasinai miafro tui mairango obahai kaisa gotona ang thangka chini Maharashtra chini Bobagrano balai khene borok मान सम्मान नष्ट खाइका अबतिपारा निधास पुइला अंखाना अब चिनि बोबाग्रानो हानि नौफांनो हय मान सम्मान इज्जत नष्ट खाइमानि अब ngैमाया जों जत साइमानो चिनि इतिहास गोथां दंख जों 184 जना राजा खुंफुंखौ सिलायनो बनि बसंतन आं सारा भारत गुरिखा आं साइमानो चिनि तिपानि इतिहास लाइबुमा केबन करे ताकफान्तिनि प्रमाण दं लिभिं हिस्ट्री चि राजबारि दंख राजानि बंश दंख अमक्ले जों जत्तनो बालायखने प्राउड ते गर्व जों शुधु तिपानि बरक गैया सारा भारत बर्षनि बरक जत्तनो बरम हरास चिनि जत्तनो शुधु भारत सारा बै विश्व पृथ्वी इवेन आनि बिस्कांग आं कमामा मालायखौ चिनि बरम अमित शाह होम मिनिस्टार बाय बनि जे सावो चिनि महाराष्ट्र प्रदेश बबाहाइटां रंग सिंह बनि जे बसुक बरम रो सदा होम मिनिस्टार किन्तु तिनि बरग आबंसि लुगिया सिया निजेनि बुमाफ्रानो निजेनि इतिहासनो निजेनो नष्ट खायो निजेनो डाउन खायो अब ngैमाय बनबा आं अम्मा सानाय तिनि पाताल कोयनि कप पाताल कोयना तो आं सिनेबो बन आनसा अनेक चराय बना गराय बिदिनो लुगै फुयो बनि तमसामों आं काहां गोसथायना बना बसुक चिनि महाराष्ट्र बोबाग्रा हामजा महाराष्ट्र सिनाबो लाख रां नामानि रां चामानि आबो ताबो नों टिखाय रेडि नों लाथना दरकार आं नुइ दं आं सिवो नों 100 मानि नि रिक्सा गाना फैजा गरै रेसनि माइरं कारि जानानै फैजा गरै नों आं बर्ति खायफ्र कलेजो नों कलेजो बर्ति माया दिनै मा कमनि बागै वुमेन कलेजो रिजेक्टेड आं सिटिनि थांगै आरो प्रिन्सिपाल आंनि क्लासमेट आंनि बन्धु आंनि खरा सिनिजाक प्रिन्सिपाल आं सिनिजांगै बना रिक्वेस्ट थायो नों बर्ति खरो निनि बर्ति रिजेक्टेड थांगै के निनि बेलाय मार्क कम निनि अनार्स गरै निनि मार्क बर्डार मार्क नों 12 पास खायफ्र आं नुजाक दिनै नों आं बै सामटांखा 3-4 बছর আপনার নাম বারবার বুঝার চেষ্টা থাকে नों बुजिया नों बैखौ खोनाया नों बेलाय सिजागो रोंजावनि साखनो नों तो कुनु सिया आं साइमोनावनि दंमोन थामथिबाबो दा बुटुआसो बेयाव थामथि गोना आ बुटुआ थामथिबाय